खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारिया। मोनसे गोनां रादाब। थांनाय 9 खालाराव धेमाजि जिल्लानि गगामुगनि 2 नं मानिकपुराव मोनसे बुथारनाय जाथाय जादोंमोन। बे बुथारनाय जाथायनि दायनिगिरि राजीव रामसियारिखौ गगामुग पुलिसा हमनो हाबाय। बे बुथारनाय जाथायाव जोंख्रि लाहारिनि फिसाज्ला बिथु लाहारिया थैनो गोनां जादोंमोन। बे जाथायनि उननिफ्रायनो राजीव रामसियारिया खारखोमानानै दङमोन। आंनि फिसालाखौ दोखो हाया बुथारदों बियो। थांनाय 9 खालाराव धेमाजि जिल्लानि गगामुगनि 2 नम्बर मानिकपुराव खासि बिसियै बुथारनाय जाथायनि दायनिगिरि राजीव रामसियारिखौ पुलिसा हमनो हाबाय। मख'जाथावदि नोलोबारि गामिनि जोंख्रि लाहारिनि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला बिथु लाहारिखौ राजीव रामसियारिया बुथारनानै खारखोमानानै दङमोन। दुथां राजीव रामसियारिया धेमाजि जिल्लानि समाजान गुरुबान्दा गामियाव थानाय हाग्रा बारियाव थाखोमानाय थासारियाव गगामुग पुलिसा हमनो हायो। बे दुथां दायनिगिरिखौ बुथारजानाय बिथु लाहारिनि नखरनि सुबुं आरो गामिनि रायजोफोरा आयेन बायदियै साजा एबा फासि होनांगौ होनना दाबि खालामदों। जों माब्लाबाबो दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै। राजीव रामसियारिखौ जेरैखि जाया फासि होनांगौ, नङाबा थैजासे जोबथेसालियावनो जोबनानै दोननांगौ। जों बेखौनो लुबैयो। मालाबा जुदि बारग'योबा जों बेखौ मानिनाय नङा। जों दावराव दावसि खालामगोन। जों नांगौबा कर्टआव थांगोन, नांगौबा थानायाव थांगोन। जों दावराव दावसि खालामनानै जेरैखि जाया बेखौ थैजासिम जोबथेसालियाव जोबना दोननायखौ लुबैयो, नङाबा फासि होनायखौबो लुबैयो। बे मोननैनि गेजेराव जिखुनु मोनसे खालामनांगौ। बे जुदि राजीव रामसियारिया जुदि गबोयोबा इयुनाव मानो होनबा देरफुहांनाय गथ'फोर दं, मालाबा बिखौ नुनानै सोलोंगोन। मानो होनबा बिदि मालाबाबो जों बे गनायखौ लुबैयाखै। बेखौ जोबथेसालियावनो थैजासे जोबनानै दोननांगौ, जों बेखौ लुबैयो। बे जुदि गबोयोबा इयुनाव जोंनि देरफुहांनाय उन्दै गथ'फोरखौ गाज्रि खालामगोन, बेखौ नुनानैनो सोलोंगोन। आरो बिथाङाथ' नापिदसो, मालाबा सोरखौबा खानाय दारि हानाय फाजेनो गोदोनायावबो हाना होगोन। मानो होनबा बुंनो हायाना, कालप्रिटआनो। मालाबाबो जों दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै। बिथांखौ साजा होनांगौ, थैजासे जोबथेसालियाव जोबनानै दोननांगौ। बिथाङा जुदि मालाबा गबोयोबा जों बेखौबो मानिनाय नङा। जों मानो होनबा बिदि मानिनो हाया। पाप्पि आंनि फिसालाखौ दोखो हाया बुथारदों बियो। आंनो इखौ आंखौ बुथारफिननांगौ होननानै आङो सानो। आंनि सासेल' फिसाखौ इदि खालामफैबाय, लांनानै फन हरना लिंहरनानै बेबायदि लांहोनानै एकदम मटर साइकेलजों सासे मानसिखौ लांहोनानै इदि खालामहैबाय। आंहा बिहामजो सासे दं, फिसौ सासे दं। आं सोरखौ नायना थानो। आं बे फिसालानि सायाव जाय मानसिया बुथारदों बे मानसिखौ साजा होथारनांगौ आरो हायोबा बुथारथारनांगौ। दोना आं खाथियाव नुबाथ' आं सौग्रावजोबगोन। आं गारनो गैया। सासेल' फिसाखौ नायगोन एकदम हाब्रु अखा सिजोबनाय देथारनानै बुथारदों बियो। राजीव मोना हौवा हिनजाव आरो सासे गथ'खौ लानानै इदि खालामदों बिसोरो। बुथारथारनाय, एखे बुथारथारनाय, जेबो खालामाखै। दाग दङ, खाफालावबो दाग दं, इदियाव बुनाय। आंनो थुखैनायाव दांदों, आङो मोखां गन्थं सुनायावनो मोनबाय आङो। नायगोन बुथारथारदों बिसोरो। आं फिसाखौ लिंहरनानै हरनि समाव मा समाव बुथारदों बिदा लिंहरदों होननानै बुंदों। थेवबो आंनो खोन्थाना थांखादों। खिन्थु गस्लाखौ गानखायाखै दे गथ'आ। थेवबो दा इदि जाफेरा होनना मिथिबाय आं फैफिनगोन सानबाय। बे राजीबानो लिंहरदों। राजीबानो नांलाय खमलाया जाफेरा। मालाबाबो नांलाय खमलाय खालामाखै। मानसि देरथारनांगौ होनबाय थाखादोंनो गामियावबो हिखालैनो। माने मानसिफोरनि सिगां ओइ दाउ बेफारियावबो थांना बुंहैबायनो, ओइ दाउनि फैसा लाखियादो, जोंहा दिनै मानसि देरथारनाय खोन्थादों। जा हौवा हिनजाव नांलायनोबो हागौ, देरथारनोबो हागौ, बेलेगावबो थांनो हागौ होननानै। बेखौ हायोबा बुथारथारनांगौ, हौवाखौबो हिनजावखौबो जिन्दिखि माने कारागन्द'आव दोननांगौ आरो दिहुननाङा। बुथारथारनांगौ माने बेखौ आंनि मथेबा। आंनि फिसाखौ जि सास्ति होबाय, दोखो बुबाय, उहा गैया एखेबारे खानायाव हमनाय, गासोमनाय, हाब्रुखा जाजोबना दं मानसिया। आंनि फिसाखौ जेरै सास्ति बुथारदों इयो साजा मोनफिननांगौ आरो बुथारथारनांगौ बेखौ। आं बिदि सानदों आरो। दा रायजोफ्रा मा सानो मिथिया, आंनो बुथारथारनांगौ आयेन मथे। बेखौ बुथाराबा माने माबा जानाय नङा, जोबनाय नङा केसफ्रा। धेमाजिनिफ्राय गेरेमसा नार्जारि, इनसाइड एनि बर'।